फाग्ला दैमानि सा खर'आव जोंनि माखासे गुबुन गुबुन माहारिनि जाखांफुनाय लाइमोनफोरा बेवहाय मोनसे संख्रि हाजो मुंनि पिकनिक स्पट बेवहाय सोरजिदों बानायदों। दा बेखौ आं दिनैहाय रायजोफोरनि थाखाय बेखेवनानै होबाय। जोंनि तामुलपुर समस्थिनि दिनैहाय लेब्रा सान्थिपुर बेवहाय दिनैहाय संख्रि हाजो जोबोर मोनसे समायना मिथिंगायारि नुथाय। बेवहाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय दिनै गोबां दिननिफ्राय पिकनिक जानो फैदोंमोनब्लाबो मोनसे मोजां सिस्टेम बेवहाय गैयामोन। दा जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बे जयै खौसेयै लोगो नांनानै बेखौ मोजाङै पिकनिक जानो हानायनि थाखाय मोनसे राहा खालामनानै होदों। दा आं बिथांमोनखौ बेनिखायनो साबायखर बावबाय आरो गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायदों, नैबे जोंनि संख्रि हाजोआव पिकनिक जाफै। गासै गावनि फेमिलिफोरखौ लानानै फैनो हानाय मोनसे सुबिदा दङ, मिथिंगायारि नुथाय, दैनि आंखाल गैया। दा बेखायनो गासैखौबो तामुलपुर जिल्लानि नैबे लेब्रा सान्थिपुर बेवहाय संख्रि हाजोआव पिकनिक जाफैनो आं बयखौबो खावलायबाय। पिकनिक प्लेससिम थांनो थाखाय लामाया माखासे एसे जेंना दं, बेयाव नोंथांनि मानिफ्राय MLA फान्डनिफ्राय माबा मोनसे फोसावगोन नामा? थांनाय समाव बियो तामुलपुर समस्थियाव गोलैयामोन एबा डेलिमिटेसननि उनाव तामुलपुर समस्थियाव हाबबाय। जों थारैनो बे थांलाय फैलाय लामाया बांद्राय मोजां नङा, माने पाक्का लामा नङिनि थाखाय गोबाङा हयथ' एसे उसुबिदा मोननो हागौ। बेखायनो फैबाय थानाय फाइनान्सियेल इयाराव जोंहा बेवहाय माखासे लामा बानायनायनि मोनसे सरखारनिफ्राय अनसुंथाइ फैनायनि खाबु दङ। दा फैयोब्ला बेखौ लुफुंनो थाखाय जोङो नाजागोन। नंगौ, जोङो थांनाय बोसोराव फार्स्ट जोङो जागायदोंमोन। बे समावबो जोङो माने गावनो माने फैसा खरसा खालामनानै जोङो लामाखौ साफा खालामनानै जों मोनसे पिकनिक स्पट खुलिदोंमोन। दा जोङो बे खेबावबो जोङो गावनो गावबा गावनि फैसाजोंनो जोङो लामाखौ साफा खालामनानै मोनसे पिकनिक जानो हानाय मोनसे सिस्टेमाव लाबोबाय आरो। ओमफ्राय जोङो ओरैबो थांनानै माने जेनेबा पिकनिक जाहाथे बयबो माने मोजाङै पिकनिक जानो हायो, बिनि थाखाय जोङो जायगाफोरखौ जोङो साब सिखोन खालामनानै दोनखानाय जादों। बेनिखायनो आङो गासै रायजो राजाखौ आं खावलायो, बेयाव जाहाथे जोंना गोदान पिकनिक स्पटब्लाबो एसे नायनो समायना, जायगाफ्रा मोजां, दैया जोंहा मोननै साइडआव दै दंखायो, लोंनायनि थाखायबाबो माने साफाखा। बेनिखायनो बुङो गासैबो जाहाथे बेयाव पिकनिक जानो फैयो, आं गासैखौबो खावलायहरबाय। सुबिदाया ओरैनो दुगैनायफोरनि थाखाय मोजां आरो एसे बेरायग्लांनो मोजां, जायगाया जोबोद माने गुवार। ओमफ्राय गारिफोर दोननो थाखाय पार्किं थारकिंनि बहुद सुबिदा दङ। ओमफ्राय हाजो हाला दंलाबायो। ओमफ्राय बेयाव जेनेबा दंग'फोरा माने दै लोंनायनि थाखाय बिराद साफा, बेखिनियानो आरो। ओमफ्राय जिब जुनार नुयो नामा? जिब जुनारा दङ, खिन्थु माने दा माने आगोलाव मानसि नुवाखैमोनथ', थांनाय बोसोराव नुवाखैमोन, थांनाय बोसोरनिफ्रायसो जों स्टार्टिं खालामबाय। दा मैफोरा दंलाबायो, ओमफ्राय दाउराइ दङ, ओमफ्राय आरो बै दाउमासार ना मा बुङो, दाउमासार बेबो दङ। बे हाग्रानि अमाफोर, मैदेराथ' मैदेर एनिटाइम मैदेर दङ एसे साइडआव, माने सानाव फैया खिन्थु हराव मैदेरा फैयो आरो। ओमफ्राय जोङो नै दाखालि सप्तासे आगोलाव जोङो सप्तासे जाबाय, बेयाव जोङो बाथौ गायसनबाय। माने खायसे खायसेया माने मिथिंगायारि बेजों सोमोन्दो लाखिनानै खायसेया खुलुमनो बा इसोरखौ सिबिनो लुबैयो, बिनि थाखायनो जोङो बाथौबो गायसनना होनाय जाबाय आरो। फिसफोरखौ मा? फिसा जोङो ओरैनो जेनेबा गारि फिसाफोरखौ साखा खब्रैखौ जोङो 200, बाइकफोराव जोङो 50, ओमफ्राय जोङो एसे गारि फिसानिसो एसे गोलाव बा खायसे ट्रेभेलार सिस्टेमनि गारि थायो, बासबो नङा गारि फिसाबो नंद्राया, बेफोरो 300 आरो बासफोरा जोङो 500। दावबायारिफोरखौ मा बुंनो सानो? दावबायारिफ्रा फैनानै जोंनि जिहेथु माने गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे SOP फोसावनाय दङ, बेखौ जाहाथे मानिनानै गासैबो सोलिलायो, गासैबो माने आलो गोजोनै माने पिकनिक जाफैयो, बेखौनो खावलायहरो आरो। एक्सप'फोर सोलिगोन नामा? एक्सप'आथ' ओरैनो एक्सप'नि थाखायथ' बेस्ट जायगा, खिन्थु दा जोङो देग्लायसो 2 बोसोराव आगान होबाय, सानो उनफोराव माने बिदिनो जालांगोन आरो।